Iman hazu saya nudung lama amat simbana. May welcome to Kalaktang. Akhaya bangsi suap subai. Oh laki tu. Reels lah ada reels. Reels mana? Bapak perbaiki kita ya. Ayah. Lama ke tu na Zek. Muzang ini tu. Grab. Slowly. Pogi. Harus lama. Aku tu mana? Deh. Apa? Thank you brother. Bye. Oh my god. Ice cream bagan murni. Oh my god. Ini dia yang excited. Zadu. Hey guys, good morning. Nah, जोंना तो टावां राइडनि थाखाय रेडि जाजोब्बाय बेकपेकिं आं नियो बेखौ जोंना लोगोफोर दङमोन ने दाबो उथिया सालाय मान बादुला सोरदो बर रायलायबाय दोनो एमान बादुला दैयाव दोङो मिल्की दागरिया बियाय कां लाना फैबाय ननिफ्राय मम एक्साइटेड ना थांनायनो लुगैथारबाय जाला मायबा मोनसे बुङा मा जोंखो Hey, happy journey. Thank you. Safe journey. माने मैया जोङो ज'दोंमोन आं हारसिंखाय इसोरखौ बारदेखाय दा आङो रुमनिफ्राय ओंखारनोसै इसोरथ' मैया मोनानानै न'आव थाहैखादोंमोन नोंथांमोना दिनै फार्स्ट डे जोङो टावां राइडनि फार्स्ट डे दा जेब्र'दो आंदो इसोरखौ ध्रुबमुखौ लोगो हमैनि इसोरखौ जोङो दानि खनसे लोगो हमना फैखाबाय आं बेगखौ लाखैमोन माने बेगखौ दा लाना थांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा नै इसोरो पेकिं खालामजोबना लाना फैदो न'आव ब्र' गुड मर्निं बिशाल ब्र' गुड मर्निं नै नोंथांमोना नायनांगोन मैया नाइटआव नोंथांमोननो खिथिनो हायासै बाइकखौ क्रेश गार्ड लगायनाय जादों बेनि उनाव आगोलनि मार्कारखौ लगायदो उनाव उननि बेक सेडेलखौ दखानाव मोनैनि लगायबोनो हायासै थौ बेक खानायाबो मार खस्थ' जायो आर'नाइखौ इयाव खानि आङो बाइकआव बरमायाव एटिएमआव फैसा दिहुननानै थांखानोसै डाइरेक्ट अदालगुरियाव खनसे लाखिगोन बेनि उनाव दिराङाव लागै थांगोन जों दिनै अरुणाचल अके गाइस आंनाल'सो जेबो बेदिं सेदिं गैया बाइकआ इसोर जय आफा बोराइ बाथौ मोजां राइडा जानानै फैथों फुंनिफ्राय बिदिनो ओंखारनायावनो जगर लायै सानजौलायलांबाय टाइमा थेवबो लासै थांसै दिनै जोङो दिराङाव थाहैगोन अदालगुरिथिं थांगोन इथिं फार्स्ट भिउ लाब जागोन नैबेयावनो बरमा एसे फैनानैनो मोनथाम बाइकआवबो फुल सोना लाखानि जोङो गाइस अदालगुरि मोनसिगोन अदालगुरि भिडिअखौबो आङो खालामबोबाय थायासै मार ओंखाम उखैदो मैया माने मोनाबो जानाय जायासै हराव ओमफ्राय मर्निंआवथ' सिखारनानै डाइरेक्ट हटेलाव रुटि गांनै जानायानो ओमफ्राय डाइरेक्ट फैखाबाय नै अदालगुरिखिनियाव माने फंबाय सासेला ओंखाम संदोनो बेयाव जों जमानो जाहैनोसै दायो अरुणाचलावथ' मार बरफ गोलैगासिनो मायाव लागै थांनो हागोन थांसै दिनै टारगेट लानायाथ' दिराङाव थानो सानदों जोङो अदालगुरि टाउन मोनफैलायबाय गाइस मार गोबावनि उनाव अदालगुरि टाउनखौ नुलायबाय फंबाया लामायाव लागै ओंखारबोदोंमोन मोनफैबायानो फंबायलानि न'खौ बार्थडेनि गिफ्ट दियाननि Hello. Come there. 1, 2, 3. Dek.
thank you deh thank you ba ma mai kince cái này không cái này như bóng đàn đấy deh đấy chưa nào gần deh deh thank you so much Late happy birthday. deh nah jangan deh rồi yêu thank ơi you đi bắt thang nông sư đây con được bắt lại là nó thằng dập ओंखाम जाखांनानै दसे रेस्ट लाबाय Pura buria जाबाय 4ता जाबाय टाइमा 190 किलोमिटारसो दंबावो न' नै हिसाब बाबुलानाव दंमोन बाबु Ada kudu mau kerja. आबै थांसै मादै दे जागोन दे Terima kasih. अके गाइस जाखांनानै थांहोलांनोसै आरो जेसे हायो थांबाय थानोसै दिनै जोबोर गोजान थांबावनांगो जानायाबोथ' गोगोम जाना लाबाय ओरैबादि जानाय होदोंमोन जाजोबनोबो हायाखै जोङो दे थाजोबदो मादै दे आबै दे थैंक यू सिस थैंक यू ब्रादार बाय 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 नैबेनो जाहैबाय भैरबकुंड पिकनिक स्पट भुटान हाजो ओमफ्राय इथिं आरो अरुणाचल नांजाबनायानो एसे फर्स्ट टाइम गाइस अरुणाचल प्रदेश पास देखायनांगोन पास गावबा गाव मबाइलाव पास खिन्थि अरुणाचल एन्ट्रिनि उनाव दासो नै जोङो पास मोनबाय दा बेसाद दायो बिशाल ब्रह्मया सेकेन्ड द'जनि सार्टिफिकेटआ डाउनलड खालामनाय गैयामोन ओंखायनो लेट जाबाय खाथियावनो टेस्ट खालामफिननांगौ जोङो मैया जोङो फैनायावनो मोना जाफैखादो जोङो खालाकटाङाव हरसे थाफैबाय दा जोङो रेडि जाफिनलायबाय गुड मर्निं गासैनिसिमबो दाथ' जोंना सिखारनाया लेट जादों मैया एसे मोनानानै मोनफैखादो दा 11सो जाबाय जोंना इथिं बाइकफोरनि बेगफोरखौ खागासिनो दोङो नोंलाय मा खारथिबाय दोङो एक्सारसाइज नामा गस्लाया खैगांसे गानखो हा लंपेन्टआ गांनै ओमफ्राय हासुनो ओंखारबा मा मोनसेखौ फन जागोन सन जों दा ब्रेकफास्टबो खालामाखै गाइस खालाकटां टाउना इदिनो ओइनो इयाव जोङो ब्रेकफास्टखौ खालामनानै डाइरेक्ट दिनै दिराङाव थाहैनो सानदों जोङो भिउफोरा जोबोर मोजांखा हाजोआनो हाजो लामाफोराबो ओरैबादि गेंग्रा गेंग्रि रुमाव खनसे नायनि चेक खालामनानै माबाफोर थालाङाखैथ' इयावनो नै साथामनि इयो रुम मोनसेया जों मोननै लादोंमोन रुमखौ रुम 5आबो जोंनिमोन खालि इयाव जेबो गैला नैथिं उन्दुदोंमोन आङो नायनि जेबो गैला वा बोथोरा चेन्ज जाबाय थायो इमान बार बारबाय थादो दा आरो गानफबजोबना लादो जोङो आरो एसे थांबावबाथ' थान्दायानो थान्दा मोनलांसिगोन जोङो ओरै लामाया इदिंसो टाउन हाबनाया इथिं फैबाय फैनानै इदि टाउना इनि उनाव नै ओरै फैबानो जों जेराव थादोंमोन इयाव थाफैनो हागोन सोरबाफोर जुदि फैनानै थाफैनो गोनां जायोबा इयाव थेंक इउ जाओ गाइस बेनो नै खालाकटां टाउना रुम खाथियावनो मैया जों सफैबाथाय बन्द जाजोब्बायमोन सोब टाउनानो दखान गंसेबो गैलामोन मेन लामानिफ्राय टाउना 2 किल'मिटारसो हाबबोनांगो आगोलाव गेट मोनसे दोङो दा नोंथांमोननो आङो देखायलांगोन माथोआ एसे गवा जालांबायानो थान्दा हाबजोब्बाय इमान हाजो सा सायाव न' दोङो लामाया माथिंबाना लामायालै
दिनै गाइस नोंथांमोना नुलांगोन बरफ बमदिलानिफ्रायनो बरफ गोलैदो होनदो बमदिलानि उनाव दिरां मोनगोन जोङो दा मेन लामा मोनफैबाय जोङो मैया इथिंबो फैदो ओरै बाइक फाहामग्रा शप दङ खाथियाव इनाव नै वेलकाम टु कालाकटां जोंबा जि हटेलाव थादोंमोन इयाव जोबोर मोजांमोन थानो अनारफोराबो आरो मानसिफोरनि रायलायनायाबो जोबोर मोजां रायलायखायो फ्रि खोन्थाजोबो माबादि जाना दङ कन्डिसनफोरा सोरबाफोर नोंथांमोना दा थान्दानि सिजोनाव फैनो सानदोंबाथाय गुदुं गुदुं जिफोरखौ लाना फै जेसे हायो फैबाथाय नोंथांमोनाबो प्रिपारेसनखौ मोजां लानानै फैखाजोब मायबा मोनसे जाफ्लाङोबाथायथ' जेबो मोनखानाय नङा हरफोराव गोजांबाबो लोमजाबाबो गारिफोरा हामा जाबाबो मोजां फाहामनानै लाना फैखा गारिफोरखौ नैयाव दा जोङो ब्रेकफास्ट खालामना लानोसै जा कालाकटाङाव जोङो जादिया खोन्थाहरदो इसोरनो हटेलनिफोरा इयाव मोजां जायो होननानै सानसुमोन सानसु होननासो गोसोआव लाबायदों आङो र'आबो भिडिअ खालामबाय थादो दे गाइस नोंथांमोना नायथां अनसु मिक्स सानसु सानसु मिक्स एसे सापर्ट होलायबानो जाबाय सापर्ट होबानो जाबाय इथिंनो ब्रेकफास्टखौ मेगि बानायनो होबाय जोङो गाइस नैबे जेबा लामायाव दोङो इफोरो इसोरनि ट्रेडिसनेल आरो नै इफोरबादि सोब लामायावनो इफोरबादि मोनबोबाय थागोन फैबाथाय थान्दाखौ जेबो पात्ता मोनाखै इ रेनकट गानदो आरो सिङाव मोनसे दोङो बार हाबि गस्ला इनि उनाव राइडिं जेकेटनि उनाव जेकेट मोनसे दोङो इनि उनाव आरो गस्ला गुदुं गुदुं गांथाम दोङो टटेल खैखान जाखो नोंथांमोना खोन्थाहर इथिङै नै दा जेसे थांबाय हागोन एसांनो थान्दाया बारायलांबाय हागोन नोंथांमोनाबो दा सोरबाफोर फैनो सानदोंबा गुदुं जिखौ लाना फैथार मेगि जानायानो जानाय जायाबो जाला थांनायानो थांनाय ओमफ्राय ना ध्रुब गोथाव जागोन जायाखै अनलि 50 रुपिस गाइस अनलि नङा देसन नैफोरो गोलैजोबना दङ बरफआ ओंखार हा ए माय गड लाखिदोलै बरफ जानि बरफ बेहाय आइसक्रिम जानि ओ माय गड आइसक्रिम बागान मोनो ओ माय गड इनि बिहायनि एक्साइटेड जानो जा बिहाय गाइस इयाव माने फार्स्ट टाइम गोलैदों इखिनियाव बरफ नोंथांमोना टावां थांलायनाङा नैबे कालाकटांनि एसे आगोलावनो नोंथांमोना सोरबाफोर खाथिनि दोङोबा फैनानै कालाकटाङाव हरसे थानानै थांफिननो हागोन बरफखौ जुदि नायनो लुबैथारदोबा हेलमेट ग्लास गारि मारिबा नुवानोखा फैया खोबजोबखायो सिङाव नुवाखै नै खामानि मावनायफोरा जन्थाखौनो हाङि खामानि मावबाय थानांदों गाइस जोङो दा मोनसिगोन रुपा होननाय जायगा नैफोरथिं आरो भिलेज दंजोबो ओइ नै बरफआ हाजो सायाव गारिया दहायनिफ्रायनो स्टार्ट बन्द खालामना डाउन ना खारगासिनो जेगा आंनि उनाव जदो ओइनिफ्राय फैदों लामाया इथिंसोमोन ना ओरै फैदो रुपा होननाय जायगाया नै जायगानिफ्राय 11 किल'मिटार इ जायगाखौनो जिगाव इयाव लिरनाय नुदों आङो नैफोरखिनि जायगायाव लेन्डस्लाइडआ जाबाय थायो हाजोआनि खाथियावनो गिदिर अन्थाइ गोलैना दंजोबो साइडआव Bondila 15 km, Dirang 55, Tawang 192 km. चलो मानदो बिहाय Dirang 55 सलायबावनांगोन
वेलकाम टू बमदिला गाइस जों दा नै बमदिला हाबबाय ओ माय गॉड ये देखो क्या देख रहा है मुझे नै लामा लामा जोङो दा बरफानो बरफ मोनलांसिगोन एक्सट्रीम लेभेल ना बियाय गोलैबाथाय जों जेगदांदोसो गोलैगोन दे खिन्थु हां मोना मोना मोनदो ओ माय गॉड मोनदो एकखौनो नुहुराखै इथिंथ' ना जोमै खोबजोबना दोङो इनि आखाया बांसिन सुहाबजोब्बाय इ ग्लभ्स गैयामोनबा मा जागौमोन जेक जुदि नोङो इयाव जोनोम मोननायमोनबा मा खालामना थाबाय हागौमोन बागोमोन ना रिल्स लानो होदो रिल्स लामाखौ नुदोंना जेक मोजाङै नुदों ग्रोब ग्रोब स्ल'लि फगि हरिस लामा नुवाखै आं लामाखौ हेलमेट ग्लास मारिना लादोंमोन हेलमेट ग्लास मारिबा लामाखौनो नुवा ओहो गाइस मोनासिगोनानो दाबो जोङो दिरांखौनो मोननो थाङाखै बाराबो गोजान गैला दिराङा मोनसिगोन दिराङाव दिनै थागोन जोङो है ब्र जों दा नै दिरां खाथि मोनफैखाबाय बेनि उनाव जों नैयावनो हमस्टे थासिगोन जे बरफखौ सिगाङावसो मोनबाय बेखिनियाव बरफ गैया थान्दायालाय मार थान्दा बोथोरा टाइमा जोङो ग्रोब टाइमावनो मोनफैदोंमोन आरो मोनारुमनो जुदि मोनाथारोबाथाय बयद' थान्दा जाबावगौमोन इनिसाय आरो थेंक इउ स' माच गासैनिसिमबो दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना हाजासिम सापर्ट होलांबाय था आरो टावांनि ब्लगखौ नोंथांमोना मोनसिगोनानो नेक्स्ट ब्लगाव स' दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन जै बर' हारिनि टाटा बाय बाय गाइस बाय बाय